खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। चिराङाव फैना रोबाव हाग्रा ओनसोलनि गेदेर दंफां दानफायनाया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रा बिफाना फारसेथिं बिथोन होनाय बादि आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमनायखौ नुनो मोनदों, नाथाय फारसेथिं हाग्रा ओनसोलनि गेदेर दंफांफोरखौ दंफां सिखावफ्रा दानफायनानै हाग्रा ओनसोलखौ सिलिंखार खालामनो नाजादों। बिटिसि सोरखारा बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव फेलें जादों नामा, बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बे दंफां दाननाया चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गलकाटा ओनसोलाव जादों होननानै खौरां मोननाय जादों, जेराव माखासे हाग्रा ओनसोलनि गेदेर दंफांफोरखौ दानफायनानै लांदां खालामनायखौ नुनो मोनदों। आयेन बेरेखायै बेबादि हाग्रा ओनसोलनि दंफां दानग्राफोरखौ हमनो थाखाय हाग्रा बिफानजों लोगोसे चिरां पुलिसा गोख्रों सेबनायखौ जागायगासिनो दङ होननानैबो मिथिहोदों रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमनिक मोसाहारि बिथाङा। हादोरनि गिबिसिन हाइड्रजेन रेलगारिखौ मैया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवनानै होबाय। बे गोदानै बेखेवनानै होनाय रेलगारिखौ हारियानानि जिन्द रेल स्टेशननिफ्राय बेखेवनानै होनाय जायो। बे रेलगारिया सनिपत आरो जिन्दनि गेजेराव खारगोन। बे गोदानै बेखेवजानाय रेलगारियाव फरायसालिनि गथ'फ्रा दावबायोमोन। बे गोदानै बेखेवजानाय रेलगारियाव दावबायारिफोरनि थाखाय डिसी एयार कन्डिसनिं आरो गुबुन सुबिदाफोरबो खालामनानै होनाय जादों। गसाइगावआव साननि समावनो सिखावनि उदखार। सासे आइजोआ बाजार खालामनानै न'फारसे फैबाय थानाय समावनो आइजोनि गोदोनानि सेनखौ सिख'नानै लानानै खारदों। साखाथियाव थानाय सुबुंफ्रा सिखावफोरखौ होसोनो नाजादोंमोनब्लाबो गोबां गोख्रैथिजों बाइक सालायलांनायनि जाहोनाव जेबो खालामनो हायासै। फोरमायथिनाय बादिब्ला बे सानै सिखावआ आइजोखौ बाजार खालामबाय थानाय समावनो गोख्रों नोजोर होगासिनो दंमोन, नाथाय खावनो खाबु मोनैनि जाहोनाव लामा फारसे फैबाय थानाय समावसो सिख'नानै लानानै खारदों। गसाइगाव सोहोरनि डिके रडनि वार्ड नं 3 जादों बे सिखाव खावनाय जाथाया। दासान्दि गोलोम बोथोरनि दुंहाव बोथोराव जों गोबां सुबुंफोरखौनो बबावबा दैमा एबा फुख्रिफ्राव दुगैहैनानै जिउ खहा जानायनि खौरांखौ मोनबाय थायो। बेबादिनो फुख्रिनि दैयाव दुगैनानै सानै उन्दै खुदियानि अबथिरायै जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला उदालगुरिनि गुरुवाचाराव सानै उन्दै गथ'साया न' सेरनिनो फुख्रियाव दुगैहैनानै दैयाव गब'नानै अबथिरायै जिउ गोमादों। न'खरनि सुबुंफोरा गोबां नागिरनायनि उनाव उननि समावसो फुख्रिनिफ्राय सानै खुदियानि गोथैखौ बोखांनो हादों। जिउ गोमानाय सानै खुदियाखौ 9 बोसोर बैसोनि सिदुल आली आरो गुबुन सासेखौ 8 बोसोर बैसोनि इक्रामुल हुसेन होननानै मिथिहोदों। गसाइगावनि बल्लामगुरियाव साब्रै सुपारि किलारखौ हमनो हादों। पुलिसा सेबनानै हरनि 9 रिंगासो समाव साब्रै सुपारि किलारफोरखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गोथां गुलि आरो हाथियारबो हमनो हादों। बे दुथां साब्रै सुबुङा आसामाव उत्तर प्रदेशनिफ्राय गाज्रि खामानि मावनो थाखाय फैदोंमोन होननानै मिथिहोदों पुलिसा। हमजानाय सुबुंफ्रा जादों फारियै उत्तर प्रदेश बस्ती जिल्लानि धरमबीर गौतम, बिकास चौधुरी, सुरज गौतम आरो निजामिस गौतम होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा बिसोरनि हान्जाखौ हमनो मोननायनि उनाव दायो सोंनाय फिननाय खालामनायखौ जागायगासिनो दङ। गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंनै पुलिस हान्जानि क्वार्टारा खामनानै सेवहांगार जादों। हरनि उन्दुफुबाय थानाय समावनो सर्ट सार्किट जानानै बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जानायनि अजद होदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायनिफ्राय खुनुरोखोम गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों सुबुंफ्रा। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायाव खमैबो 15-20 लाखनि मुवा बेसादफ्रा खामनानै सेवहांगार जादों। जाथाय जानाय लोगो अर खोमोरग्रा हान्जानो खौरां हरनायनि उनाव जायगायाव सहैनानै बे गिख्रंथाव अरखौ खोमोरनो हायो, नाथाय माखासेया खामनानै सेवहांगार जाखाबायमोन। त्रिपुरानि धर्मनगराव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। বাক্সা জিলাত এটা জগন্নাথ মন্দিৰ তাৰমানে ইস্কন ধৰ্মীয় লোকসকলৰ কাৰণে এটা 30 কোটি টকাৰে আমি এই ইস্কন মন্দিৰটো বনোৱা হ'ব, জগন্নাথ মন্দিৰটো বনোৱা হ'ব বুলি ইতিমধ্যে আমি আমাৰ বিটিসি বাজেটত 10 কোটি টকা আমি ধৰিছোঁ আৰু আমি কৈছোঁ যে আমি সকলো ধৰ্মীয় লোকসকলক বিটিসি গভৰ্ণমেণ্ট হিচাপে সমানে সন্মান দি পেলাই আমি কাম কৰি যাম। এই হিচাপত আমি ব্ৰহ্ম ধৰ্মীয় লোকসকলৰ কাৰণে এই বছৰত আমি 10 কোটি ধৰিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ আগৰ প্ৰেছিডেণ্ট আমাৰ যোগেন্দ্ৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ কাৰণেও আমি 5 কোটি টকা ধৰিছোঁ আৰু আমাৰ সীতানাথ ব্ৰহ্ম চৌধুৰী বড়ো অসম সাহিত্য সভাৰ আগৰ প্ৰেছিডেণ্ট আছিল, তাৰ নামতো আমি 10 কোটি ধৰিছোঁ আৰু জুবিন গাৰ্গ ফাৰ্গৰ নামত আমি আজি 10 কোটি টকা ধাৰ ধৰি 10 কোটি টকা বাজেটত ধৰিছোঁ আমাৰ বিটিসি ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ মততে আমি আৰু আমাৰ বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নামতো আমি 10 কোটি টকা ধৰিছোঁ। কাইদে হেলেনাৰ নামতো আমি 5 কোটি টকা দিছোঁ আৰু আমাৰ এনেকুৱা আমাৰ এই
শংকৰ আজান ফকীৰৰ নামত আমি 5 কোটি টকা বাজেটত ধৰিছোঁ আমাৰ BTCৰ যিটো ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেণ্টৰ পইচা সেইটোতে আমি আৰম্ভ কৰিব এই বছৰত